दिनैनि दिनाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों आरो मानि थाखाय लादों? दिनै जों CKHS गोदो हाइ स्कुलमोन बेनि सनाथि फोरबो फालिथायनि सोमोन्दै जों एसे सावरायबाय। दिनै बेनि मावख'खौ लानाय जादों नैबेयावनो बे जायगायाव जोङो बेनि मावख' लादों। बे मावख' लानायावनो जों मोननैसो गोनां बाथ्राबो गद खालामबाय। बे गोनां बाथ्राया जाबाय जोंनाव नैबेयाव जि बेनार फ्लेक्स बेयाव एसे गोरोन्थि दंमोन, जों बेखौ फोसाबदों। आरो लग'बो जोङो फोसावदों, अब्लाबो बेयावबो एसे गोनो गोथो दंमोन, जों बेखौबो फोसाबबाय। बेनिफ्राय फिरफिलानि जि एसे बेले बेजे दंमोन बेखौबो फोसाबनानै जों मडिफाइड खालामगोन एसे, बेखिनि लादों। बेनिफ्राय फैगौ 1 एप्रिलाव जेब्ला बे दानि CKHS आरो गोदोनि CK हाइ स्कुल बेयो गायसनजादोंमोन नालाय 1 एप्रिलावनो 1975 मायथाइनि 1 एप्रिलाव, ओइ दिनखालिनो जोङो सनाथि फोरबो फालिथायनि जों दा फालिनो लानाय सनाथि फोरबो फालिथायनि जि मेम'रियेल टम्ब बेखौ ओइ दिनखालि गायसननायनि गद खालामनाय जादों। आरो बे गायसननायाव जोङो स्पेसिफिकलि सासे आलासि जों लिंगोन, बेयो एकदम गद जाथाराखै, जों टारगेट खालामदों जियानो जा बे जागोन उनाव। ओइ दिनखालि जोङो मेम'रियेल टम्ब माने जोंनि गोसोखां जि खाम्फा बेखौ गायसननाय जागोन 1 एप्रिल खालि, बेखिनि। आरो बेनिफ्राय गुबुन गोनां मोननैसो बाथ्रा जों सावरायदोंमोन। जों माखासे साब कमिटि दाना होदों। बे साब कमिटिफोरा माखासेया आबुं महर मोनाखै, बावैनो बेखौ आबुं महर मोनहोनानै जोंनि बानजाय आफादनिसिम हरनांगौ होननानै जोङो दिनै आरो गोसोखां होफिनदों। आरो बेनिफ्राय बे अफिसखौ सानफ्रोमबो स्कुल थाखालि सानफ्रोमबो बेखौ खुलिनाय जागोन, खेवनाय जागोन। आरो बेयाव गासैबो मावथिफोरा फैनानै गाव गावनि हाबाफारिफोरखौ मावफैनांगौ आरो गुबुनफोरखौबो बेवहाय नांजाबहोनो थाखाय बिथांमोनखौ एनकारेज खालामगोन, बेखौ जों खावलायदों। नोंथांमोना सनाथि मायथाइ फालिनो थांगासिनो दं, सानबेसे हाबाफारिजों खुंफुंगोन? जोंनि टारगेटआ सिगां जोङो फोसावनाया साननैल'मोन, नाथाय थांनाय जथुमायाव जों बेखौ मा खालामदों, थांनाय जथुमाव जे सानथाम खालामदों, थोनाय नङा ओरैनो सानथाम, 21, 22 आरो 23 मोन ना? 21, 22, 23 नभेम्बर बे बोसोरनि बेयाव गद खालामनाय जादों। अदेबानि जोङो 1 एप्रिल खालि जोंनि माबाखौ जागायगोन, मानोना 1 एप्रिल खालिनो फरायसालिखौ गायसननाय जादों। दिनैनि सावरायनायफोरा बेनो गोनां आयदाफोरा। आरो जों मिजिंथिगोन मावथि फारिया बिथांमोननि लोगोसे ओनसोलनि गासैबो सुबुङा बेवहाय नांजाबफागोन। आरो थांनाय जोंनि जि ME स्कुलनि सनाथि मायथाइ फोरबोखौ जेरैबायदि जोङो गाजा गोमजायै जाफुंसार होदोंमोन, बेबादिनो बे हाइ स्कुलनिबो बे सनाथि फोरबोखौबो जाफुंसार होगोन ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बेयाव थानाय गौथुम आफाद बेफोरनि मददजों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा
बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।